जोंहा नैबे हलि बा दल उत्सबनि जोङो गासिबो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोर, आसामनि रायजो राजाफोर आरो भारतबर्षनि रायजो राजाफोर साफ्रोमनोबो UPPL हान्जानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नोंथांमोना मिथिगौ दिनै मुलुगनाङैनो जेरैबायदि मोनसे जुद्धनि थासारि सोलिदों, जेरै इजराइल आरो आमेरिकाजों लोगोसे इराननि हेंथायै जि जुद्ध सोलिदों दिनै, आफगानिस्तान पाकिस्ताननि गेजेराव जुद्ध सोलिदों, इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जुद्ध सोलिदों। बे जुद्धफ्रा जोंनि सुबुं सोदोमस्रिनि थाखाय मोजां नङा। जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो साफ्रोमबो मुलुगनि नोगोरारिफोरनिसिम खावलायहरदों जाहाथे जोंनि सुबुं सोदोमस्रिनि गेजेराव गोजोना जेब्लायबो गोजोर जायो, जों गावजों गाव अनलायनानै थानो हायो। जोङो गावजों गाव बेबायदि दावराव दावसि बा जुद्ध नांनानै होनानै जोंनि सुबुं सोदोमस्रिखौ गाज्रि खालामनो जोङो नाजानो नाङा। आङो इसोरनाव आर'ज गाबदों जाहाथे बे जुद्धनि थासारिफ्रा थाबैनो जोबनानै जोंनि मुलुगाव जाहाथे गोजोना अरायबो गोजोर जायो, बेखिनिखौनो आङो इसोरनावहाय आर'ज गाबहरदों। जों जुदि बिसायख'थिखौ रायजो सभा बिसायख'थिखौ गेलेमारनो होननानै सानोबा जोङो AGP, कंग्रेस, AIUDF, BJP बयनिबो जोङो मदद लानानैहाय बे बिसायख'थिखौ देरहालांगोन होननानै जों सानो। दा जोङो थांखि लाग्रोनांगोन। जिहेतु फर्मखौ बख'नांगौखाय जों फर्मखौ बख'नानै दोनबाय मैया। दा जोङो दिनै हरनि गेजेरावहाय सावरायनानै फाइनाल नोंथांमोननो आं गाबोन खोन्थानो हागोन। जोंनिफ्राय जोङो रायजो सभा बिसायख'थियाव बाहागो लागोन ना लाया आं गाबोन बेखौ खोन्थानो हागोन। नाथाय जोंनि दैदेनगिरिफोर आरो हानजानि मावथिफोरा बयबो लुबैदों सासे आरोबाव जुदि जों मेम्बार अफ पार्लियामेन्ट दैथायहरनो हायोबा UPPLनि थाखायल' नङा, बड'लेण्ड ओनसोलनि थाखायनो बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जागोन आरो जोंनि थाखाय गोग्गाथाव खामानि जागोन आरो जोंनि बर'फोरजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि थाखाय दिल्लीयावहाय खामानि मावहैनो थाखाय बा पार्लियामेन्टनि सिङाव बाथ्रा बुंहैनो थाखाय जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावनो हागोन होननानै